मोजां खामानि मावना होनो हायोब्ला ओरैबायदि गोजोननाय मोनो आनान गसाइनि बोर सारस्रि हरनाय बायदि मोनलायलाङो। सोरनि बाथ्रा बुंदोंब्रा आदा? बे रुफेसरनि फिसाजो मेट्रिक फेल जानानै थानायालाय माथो जाखो? न'आवनो गोदोसोनानै नोंना न'आव बहाय? मानो नांगौ? उदालगुरियाव। मानसिया उदालगुरिनि, रायलायनाया क'क्राझारनि। हाई स्कुल आरो कलेजखौबो बेवहायनो फरायदों। क'क्राझारनिनो लोगोफोरजों थाफा थाफा बेबायदि जालांबाय रायलायनायफ्रा। मोजाङानो, हिट। हा? नै नोंना स्पेशेल साया, लोंदो। खोथाखौ दानथेनो गोरोंथार सेंग्राया। ओमफ्राय नोंनालाय अबेहाय न'आ? गहपुर। दे इन्सुरेन्सनि स्किम्सफ्रा खोन्थादो। औ। बेसेदि हायना गोना मिनिस्लु नोंनि मिनिनाया हरखाबै फैबाय नोङो आंनि बिखा गेजेराव जायखि जेखि बुङा मानो आङो सानबाय आं थांसै। आं दोननानै फैनोसै। हा? बेसेदि हायना गोना मिनिस्लु नोंनि मिनिनाया हरखाबै फैबाय नोङो आंनि बिखा
गेजेराव जायखि जेखि बुङा मानो आङो सानबाय नोंखौ दि नोंनो आंनि रजे गोसोखौ नोंनि अननाय मोनो आं अराय जिउआव हास्थायो थेवबो फोरमाय हाया आंनि गोसोनि राव दि नोंनो आंनि रजे दि नोंनो आंनि रजे गेजेराव दोनदों जोथोनै नोंनि थाखाय जायगा बिखा गेजेराव दोनदों जोथोनै नोंनि थाखाय जायगा फैना गोजोनै नों सना बोजबगोन अरा दि नोंनो आंनि रजे दि नोंनो आंनि रजे सार नोंनि टेबोलाव मोननै फाइल दंमोन एमप्लयिसफोरनि नोंथाङा बेखौ चेक खालायाखैमोन
sir. दे हाबफै गाबोननिफ्राय जइन जाफैदो Sir, रोजा रोजा साबायखर sir. आइया खोनाब्ला जोबोद गोजोनसिगोन. Thanks sir. दे आरो खोनासं आंखौ सार होननानै दा गाबज्रि आदा होननानै गाबज्रि ओइ ओइ Hey, मा disturb? बिदि बागदाव होयो नामा मानसिखौ? सिरि सिरि सोरखौ नायखोमादों आरो दिनै आंनि अफिसाव आंलाय सासे मानसि इन्सुरेन्स खुलिगोन होननायखायसो फैदोंमोन. बबेथिं थांखोथाय नागिरबाबो नुला. आंलाय इन्सुरेन्सखौ एप्लाइ खालामखाबायमोन ना आरो एप्लाइ खालामबावनांगौ जेबो गोरोन्थि दा बुजि नों आजोला. दे बिदिब्ला आं बाहेरायाव थांना फैनि अफिस सिङाव थाबाय थानो बाबाय आं एसे दिब्लायब्राना फैनि खामानि गैयाबा थांफानो हागोन गोसो दंबा रथ' मा मुं नोंना सोमदोन आंनाबो सोमदोन नों सानफ्रामबो बेयाव मैगं फानफैयो नामा आइया लोमजानानै दं नोंस्रा आफायालाय आफा गैलालै आं बे मैगंखौ लांजोबनोसै नै बेखौ नोंनि आइनो हैबानो जाबाय फामिया सोमदोनखौ लासै लासैनो मोजां मोनलांगासिनो दंमोन दिनै रागाया जोबथेसालियाव बै समाव सोमदोन आरो फामिया
밤이 우달구리인데 있을래 이거 갈았다 이 다비에 문제 피한 인슈렌스 컴퍼니 마우는 동 오니 밤에 피고 예 투두 दाखालि लोगो मोननाया नोंनोमोन ना औ आंनोमोन थेंक्सआ एड्रेस खोन्थाना होनायनि थाखाय दाखालि रायलायस्लाबनो हायासै नोंहाबो हाखु दाखुमोन ना दे जेबो नंला औ ओमफ्राय मा जाखो ओइलै पामचार जाना होलायबाय बैयाव मेकानिक दं बेयाव बानायहोनांसिगोन ओइ राजु नों लासै सालायबो दे आं थाबायलांसै मिथिबाय औ दे हाय आं फामि दैमारि आं मिथिखायो मा आं रागा मा रागा जोंदों हो आंनि नामानो रागा ए आंलाय रागा जोंबाय सानना गिबायसोमोन हिट हिट नों फैबाय थादो आं थांसै बैयाव साहा दखान दं खाथियाव आं थौ जेबो नङा हा बेथ' एमएलए सासेना जोंनिथिंसो थाबायबोगासिनो माथो आंथ' रावखौबो इन्सुरेन्स होना थगायाखै हे इसोर मा खालामफैदों बाहाय औ बाबा टायार पामचार जानायखाय बेखौ बानायहोफैदों हाब दिनैसिम बिफा सोमोन्दो लिंफेराखै दिनै बाबा होननानै गाबज्रिबाय औ मोजां मोननाय सिख्ला जानांगौ बेखायनो द्र'बैनो सालायबाय औ नोंनाबो आंनाबो हनै आंनि लोगो फामे उदालगुरिनि खुलुमबाय मालाबा बेरायनो थांदे जोंनाव दे 라가니의 산내야 가스입을 표현했으면 미어 파미니 것을 대란에 나자등은 매셔마오늘 नों बेवहाय मा एक्टर नोंनाबो फुस खाफाल गाज्रि माथो बुंबावनो नैबे आंनि लोगो रागा दाखालि बावै नोंनि अफिसनि एड्रेस मिथियैयाव औ बेसो खोन्थाना होनाय आंनो क'क्राझारावनो थाखायो बियो ए दे मोजां ना औ मोजां बै फन रायलायबाय थानाया सोर मिथिगौ सोर जाम्बा लासै रागानि बिफा एमएलए औ एमएलए आदै औ सोमदोन जों सानैजों मोजाङैनो सिनायलायखायो सानसेखालि आं लामायाव एक्सिडेन्ट जानायाव सोमदोनासो आंखौ हस्पिटालाव लांदोंमोन बै साननिफ्रायनो जों सानैजों मोजाङैनो सिनायलायो जाय सुबुङा आंखौ सिनाया हसिया मदद खालामदोंमोन बे सुबुंखौ आं माबोरै बावनो हानो होमबा आदैयानो जोंनि समस्थिनि गोदान एमएलए औ आदै गसाइनि अननायाव आरो पाब्लिकनि सापर्टआव मोजां देरहाबाय आङो बेनि सोमोन्दैबो खोनादों आङो अ मोजां जोबोद मोजां बिमा बिफाफ्रा गोग्गानाय मोनो फिसाफ्रा बेबायदि मोजां खामानि मावनानै दिन्थिनो हायोब्ला सोरबा सोरबायाथ' बिमा बिफानि सायाव उरां जानायखौ नागारा बेफोरबायदिया मा बुजि 라가야 그저 싱싱 라지나이 만당문 비파정 라지 번왕자나 서하이네 하야케면 나타이비 시리이네 공라이나네
मालानिफ्रायथो अफिसाव थांनांगौनो गाबोननिफ्राय थांनांगौ नायै दे हामथारबाय हा बेथनालाय बेसेबांथोनो 5,000 5,000ल' बेजोंलाय मा जानो आंलाय सानदोंमोन फिसाजो साख्रि मावनायखाय जौ संनायखौ गारनोसै आं मेट्रिकल' पास जानायनो सोर होनो साख्रि कलेज थांनो नागिरब्ला होबथाग्राया नोंनो आं आरो मा खालामनो जा एसे मोनदों गोजोनदो ना आयै गोजोननायानो गैला जेब्ला गावनि बिफायानो गुबुननि सिगाङाव गावनि फिसाज्लाखौनो लाजि फोनाङोबा माबादि मोनो आंनाव सों फामि आरो सोमदोना खाथिनिफ्राय खाथि जालांगासिनो दङ आरो बुंनो चान्सखौ मोनाखैबा दासिमबो चान्स मोनबाबो गाज्रि ग्रह नांनानै सम मोनसे सुथुरफोरजोंबो लोगो जानांगौनोलै बिसिनि लोरबांथिखौ मिथिनोब्ला मा होनदों नों आंखौ सोमदोनजों लोगो जानो थिनदों आंखौ सोमदोनजोंसो लोगो जानो थिनदों औ आंबो सोमदोनजों लोगो जागोन बेनिनो कम्पानियाव मावगोन सासे एमएलएनि फिसालाया मालायनि सिङाव थानोसै बेनोथ' गाज्रिलै नोंसिना थौले मेलेमनि मानसिफोर गुबुननि सिङावबो थानो बायो ओंखायनो सायावबो थानो हाया जेरैखि जाया बिनिसिम सहैनो आङो बिनि आथिं सिङावबाबो थागोन थाफ्लागोनसो बाबा हाब खुलुमफेरा मा जालाबायखो दिनैलाय बाबा आं माबा मोनसे होननो सानदोंमोन दे बुं आं बै सोमदोना बेनि कम्पानियाव मावनो सानबायमोन मा जालाबायखो ओमफ्राय नों रायलायनानै होयोबा साबसिन जागौमोन गथ'आ मोजां मोननायाव गोग्लैबाय जा जादों मोजाङानो जादों एसे सोलायसिगोन दे आं रायलायनानै होगोन गोसो होनानैल' माव नोंनि मोजाङानो जोंनिबो मोजां सोमदोना आं होनब्लानो मानिखागोन बेरे फुंजानि नांलायलायबाय नामा नांलायनो बुहुमानो बेलथायबाय नोंसोरलाय साख्रि मावनोसैनो मा साख्रि मावनोसै औ सासे सिख्लानि थाखायनो सोलायगासिनो दं बियो सोलायबाथ' मोजाङानो बारा गोबावबो दोनजानाय नङा थाबैनो हाबा खालामना होनांगोन सोलायथारनायनि आं बे कम्पानिखौ जौगाहोनो थाखाय गोसो होसारनानै थैसोम थांसोम मावलांगोन आं आं मा बुङामोन दाखालि बिदा लोंनो थिनदोंमोन फै आं नोंनो अफिसखौ देखायनि बावदोंसो बे रागा जोंनि गोदान मेनेजार दिनैनिफ्राय बिथांखौ बिदा लेंखाबायबा आंखौबो बिदा लेंबानो जाबाय एबारनिफ्राय फै आं नोंनो अफिसखौ देखायनि
ए सायावबा खोब मोजां बियो सिं सिं बेबायदिसो हा नों बेवहाय ओमफ्राय नोंहालाय आं दिनैनिफ्राय जइन जाफैबाय गोदान मेनेजार बा मालायसो माइरिबो हिट माइरिबो माला फैया नोङो बहा थाल मोननो सोरबाया सोरजोंबा बिजिथार मालाय रागा दिनै नों अफिसखौ नायथ' जों बाहेरायाव थांना फैनि दिनैनिफ्राय अफिसखौ नायनाया नोंनिबो खामानि गावनिनो साननानै ला ओइ मा जाखो थांमारनोसै नामा औ थांनोसै समानो गैया नोंहा आंनि थाखाय आंसो फैबाय थानांगौ नोंखौ लोगो हमनो मानो लोगो हमजानो लुबैदों सानफ्रामबो फाथुगा सोर लुबैदों आं लुबैयाथ' गोरोन्थि दासान आजोला आं बुंबालाय आं नोंखौ सानफ्रामबो नायनो लुबैयो रायज्लायनो लुबैयो नों लुबैया नामा नायनो लुबैयाबा ओरैनो फैयो नामा जाम्बा